이거이 어설퍼 마네 폰 리시브 칼라마케 이시방 투두기나 호로벤 타근 리시브 칼라마글라기 호로벤 타근 리시브 칼람 비바리 어설퍼 리시브 칼람 नोंजों रायज्लायनांगौ बाथ्रा दंलै थै मा एसे असैफो रिसिभ खालामा होननानैनो खालामखायाखै बियो खालाम बिबारि असैफो नुदोंना खालामाखै दा साला गोबोरखि मोखाङासो मोनफैनायसिगोन र' दसे उनाव हरबावगोन आं नागारा आंबो हरबायानो थागोन नायनि बेसेबां गोबावसिम रिसिभ खालामालासिनो थायो नोङो बिबारि असैफो सोरबा फन हरदों ना मायो माथो फन गाबनाय रखम खोनादों आं औ आंनि मबाइलानो गाबमारदों फोजोंसारा हरदों खोना फोजोंसानि अनगाथ' आंनो रावबो फन खालामखाया बिनो हरमारदों खोना बा फन हरा दिनैसो हरमारदों बियो रायज्लायहैनि र' आयु बे फाग्लि लाफाथियालाय मानो फन हरबाय थादोंसि मा सर जाखांनायनि फन हरदों बियो आब'नि मबाइलाव रिसिभ खालामसाबा हरबाय था बेसां हरनो मोस्रोम फनखौ मानो रिसिभ खालामाखै दहायनिफ्रायनो हरगासिनो माथो आं खोनागासिनो बे लाफाथि थंगालिनि फनखौनो रिसिभ खालामबाय आरो ए लाफाथिसो न' आंलाय बेखौनो फोजोंसारासो हरबाय थादों सानदोंमोन सोरखौ फन हरनाय रखम मोनबाय दंमोन नों आब' फोजोंसार गुमैखौ हरबाय थादो सानदोंमोन नामा औ मोस्रोम आं फोजोंसारखौसो हरबाय दं सानदोंमोन आब' मा फोजोंसार गुमैया फनखौनो हरथाराखै ना मायो माथो आंबो खोनाथाराखै रायज्लायनाय गैयालै हरा साननै सानथामजोंसो खेबसे हरो बियो हरबाबो बांसिनानो आंसो हरग्रोयो माबा जामारखो मानसिया आब' नोंथ' खबरबो लानो थांदोंमोनलै न' थेवब्लाबो मानो फोजोंसार गुमैया नोंखौ बेफोरबायदि खालामबाय दङ नाङाबा नाङा होनना बुंनांगौ ना मानो बेफोरबायदि खालामबाय दं नोंखौ साला लाफाथि थंगालिया आंखौलाय मानो फन खालामबाय दं दिनै मोनथियालै फाग्लि रखमनो दहायनिफ्रायनो खालामगासिनो 20 बारसो जाखाबाय थाथ'लै आब' रिसिभ खालामनाङा आयु फाग्लिया मा जामारदों मानो फन खालामबाय दं आंखौ बकिबासा थगायसुलिया आंनि फैसाखौ लांबा लांनानै साला मबाइल बायना लानाया दालाय आंखौलाय मानो फन खालामबावदों फाफिया औलै माबा सर जाखांदों मोस्रोम नङाबा खेबसे रिसिभ खालामनायनि दे माने मा बुङो खोनासंनायनि दे ओइ बिबारि मा फनसन रिसिभ खालामालै मानसिया इसिबां दुगि जायो आरो सोरबा मानो फन रिसिभ खालामनांगौ आंलाय आरो नोंलाय आंलाय मानो फन हरलाबायदों मा खामानि दं आंजोंलाय बिबारि मानो बेफोरबायदि बुङो सिगांफोर जालांबाय आरो बेफोर बाथ्राखौनो सानै नोङो दाबो आंखौ रागा जोंबाय दङ आरो बेफोर बाथ्राफोरखौ नोङो सानबाय थानांला बावलांदोंब्रा बेफोर बाथ्राफोरखौ लाजि गैयि साला सैथान थगायसुलि धकिबा सिखाव नों आंखौ मोजाङैसो बुंनो फैदोंना साला नोंसा नोम्मानियाव आंखौ उल्थासो लागायना होदोंमोन ना नोङो नोंसा आंखौ मा होनना रायाखैमोन बेसेबा गोसोआव नांथाव बाथ्रा होननानै रायदोंमोन मिथिगौ ना आरो होखारलायदोंमोन आंखौ बेफोरो गासैबो नोंनि थाखायनो नोंसायखौ बेफोरबायदि लागायना होनायखायनोथ' नोंसाया आंखौ बेफोरबायदि रायदोंमोन नङाबा आंखौ नोंसाया बेफोरबायदि रायफेरामोन सानसेबो नों मानसिया इसिबां धकिबास इसिबां पापि साला आंनि 30,000 फैसाखौ लांनानै नोङो मबाइल बायदोंना हा ओमफ्राय लानानै फैसाखौ लायाखै होननानै बुंदोंमोन ना नोङो उल्था आंखौसो बदनाम होदोंमोन दा ओमफ्राय मा खिजानो आंनो फन हरदों नोंहालाय मा खामानि दं ओइ बिबारि सरि दे भेरि सरि बुंबायना आङो गोरोन्थियालाय जायो नङा हा मानसिनियालाय मा गोरोन्थियालाय जाखायो गोरोन्थिखौथ' आं दा मानिना लाबायना दासो बेफोरबायदि बुंबा जागोन नामा सरि होनना बुंदोंना ओइ बिबारि नों मिथिगौना आंखौ सनसु बिदा जबरदस्तिसो खावना लाबोनानै हाबा खालामदों नाथाय रावबो फोथाया न'नि मानसिफोराबो फोथाया नाथाय मिथिगौ नों आंखौ फोथायगोन होननानै ओइ लाफाथि मालै नोङो आब'खौ मा सानदों हा सैमा सानदों नामा नांगौ जानायखायसो दिनै स्लेब फन हरफ्लादों हा सानसे समाव दि नोङो आब'खौ बेसेबा बदनाम खालामदोंमोन हा बेफोरखौ बावबाय नोङो हा जोंफोर बेफोरखौ बावनो हाया लाफाथि पाप नांगोन नोङो पाप सानसेबाबो मिथिबाय औलै मोस्रोम आगै पाप
मा जाम्बि जाम्बि खोथा बुङोलै? आंनि खोथा बुङाखै आङो। आंखौ सनसबिता न'आव थाला मारिना दोनो मिथिगौ ना? मा? न'आव थाला मारिना दोनो? औलै, आंखौ खारखुमा जानो गिनानै। हा नोंबालाय आरो हाबायानो जाबाय मानोथ' खारखुमानो नागिरो? मानोना आं सनसबितजों थानो गोसोआनो गैया। आं सनसबितजों संसार जानो हायाथ'। आं बेखौ मोजांखौनो मोना। बियोसो आंखौ जबरदस्ति खावना लाबोनानै हाबा खालामदों। रावबो फोथाया, नोंसोर फोथायना? मोनदों साला नोङो, पाप नांजादों। औलै, मानिनाबो लादों माथो आंलाय। सरि, बिबारि, हेल्प खालामलै आंखौ, हेल्प खालाम। मा हेल्प खालामनांगौ जाखो आंलाय? आंखौ माबा लांनो फैनो हो आइमोनखौ। आरो बुंबानो जाबाय आं सनसबितखौ गोसोआमोन होननानै। जबरदस्तिसो खावना लाबोनानै हाबा खालामदों होननानै। प्लिज ना अननानै आगै सना माइनाव। ओइ लाफाथि, नोंलाय माथो हाबायानो जाबाय, नोंलाय आरो मानो फैबावनो? मोजांबाबो गाज्रिबाबो दा सनसबितानो नोंनि हौवा। बेजोंनो थैनायालागै संसार जानांसिगोन नोङो, मिथिबाय? औ लाफाथि। जाम्बि, आं सनसबितखौ मोजांखौनो मोनाबा बोरै थैनायालागै संसार जानो हानांगौ जाखो बेजोंलाय? मा जाम्बिलै, नोंसो जाम्बि। मोस्रोमा नंगौखौसो बुंदों, मिथिबाय लाफाथि? नोंसोर सानैया हाबायानो जाबाय। गोरिबबाबो साइस दङबाबो साइस गैयाबाबो दा हाबायानो जाबाय नालाय थैस' थांस' संसार जानांसिगोन आरो। जासाबबाय आं थैस' थांस' सनसबित गोबोरखि मोखांजों संसार। रावबो फाग्ला फाग्ला बेजों संसार जानो हानाय नङाहाय। साइस गैया, फाइस गैया आरो भिखारि सिखावबावसो आरो। गासिबो मोजां गुनानो गैया। हेन्डसामबाबो बेलेगमोन। जोंलाय मा मोनथिगौ? दा नोंसोरसो हाबा जालायदों। जोंनोलाय मानो खिन्थालाबायदों बेफोरखौलाय? बिबारि, मानो एसेबो बुजियाब्रा? बिब' साननानै आंखौ हेल्प खालाम। नोंखौ हेल्प खालामस्लायस्लाय सैमा मासेखौ हेल्प खालामबानो फैनो मोनसिनगोन आं। मा नोङो बिबारि? नों आंखौ सैमाजों रुजुदों? ओहो, सैमाजों रुजुवाखै आं, बाथ्राखौसो बुंदों। साला हेल्प खालामनो हायाबा हाया होनना बुं, मिथिगौना? आंखौ सैमाजों रुजुनाङा, मिथिबाय? नोंजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा। नोङो बिबारि असयथ'। नोंखौ मोजां साननासो आङो नोंनि हेल्प बिदोंमोन आं। नाथाय नों आंखौ सैमाजोंसो रुजुदोंना? पाप नांगोन, पाप। नोङो फस्थायगोन, नोङो बारा दिन गैला फस्थायगोन। नोङो आंखौ बेफोरबायदि बुंदोंना? नोंसोरखौनो आङो सासे बादला लागोन, खिथार। नोंसोर लाफाथिखौ मिनिग्रा, लाफाथिखौ सैमाजों रुजुग्रा। नोंसोरनि लाइफआबो मोजां जानाय नङाथां। आं दिनै बुंदों, आंनि बायग्लिनाय गोसोखौ लानानै बुंदों आं। नोंसोरबो जिउआव सान्थि मोननाय नङा। आंनि दुखुखौ नुनानै मिनिग्रा नोंसोरो, हो? नाब्लेनिफ्राय फैसा दाहार लानाया, नाब्लेया मैयाबो बिहरदोंमोन आंनियाव। दा आनैनावबो फैसा दंना गैया बिहैनायनि र' आं। गोबावानो जाबाय फैसाखौ लानायाबो। 20 दिन नामा जाबाय। आं दा दिहुना होनांगौमोनानो, दिहुना होनोनो हायाखै। फैसायानो जोबजोबदोंना आंनिया। हेलौ नाब्ले। औ बुं आब'। नाब्ले, नोंनो फैसाखौ नांथारगौ जादों न'? औ आब', नांगौ जाथारदोंमोनथ'। दा नोंनियाबो गैयाबालाय? जागोन दे नाब्ले, आं नोंनो गाबोन नङाबाबो समफोरबाबो दिहुना होथारगोन फैसाखौ। आङो आनैनाव बिनि र'। दे होमबालाय आब'। नोंनोबो नांगौ ना? औ, नांनायालाय नांगौ जादोंमोन र' आब'। दे, आङो आनैनियाव बिहैनि र'। आनैनियाव मोनाबाबो आङो जिखिजाया सोरनिफ्रायबाबो लानानैबाबो नोंनो होथारगोन दे, नोङो टेनसन लानाङा। दे जागोन दे आब'। दे होमबा लाखिथ'ना? मा खालामदों? आङो दङ र' आब', ओरैनो दंथ'यो। ओमफ्राय नोंलाय ओंखाम ओंख्रि संबाय? ओंखाम ओंख्रि संजोब्बाय र', ओमफ्राय भाजाल' एवनो दङ। ओमफ्राय नोंनि फैसा होनो थानायखौ गोसोखांदों आं फदनो। ए, नंगौ नामा? जिखिजाया आङो गाबोन नङाबाबो समफोर होथारगोन दे आगै। जागोन दे आब'। दे होमबा लाखिथ'ना? आङो आनैनियाव बिहैनायनि र' दानो। औ दे आब'। आनैनाव मोनबा हामगौमोन, दा नाब्लेनोबो फैसा नांगौ जादोंनो। दंना गैयाबा? गैयासो खोना आनैनियावबो। आनैनियावबो फैसायानो थाया माथो। आंनोबो होबायना फुजानि सिगां।
आदायाबो फैसा हराखै खोना थेवब्लाबो बिहैनायनि र' आं आरो फैसा दाहार लानानै होनो मोनाबा सुखुथारा फैसा गैयिखायसो नङाबा आं मालाबानो दिहुनना होगौमोन ओइ आनै मायो आनै आंनो फैसा हाजारसो नांथ'गौमोनलै हरनाय दङबा गैया फैसायानो गैथारा जादों आंहा बे साननैसोआ गैया हरनानै दङबा आंनो नांथारगौ गैयाहाय बेथो गैमारा मानो नांगौमोन नोंनोलाय नांगौमोनलै आनै आंनो हाजारसे फैसा नांथारगौमोन बेनोथ' मानो नांगौ बुङाखै मानो माबालै आनै आं नाब्लेनिफ्राय फैसा हाजारसे दाहार लादोंमोनलै दा आङो होनो दङ दिनै 20 दिननिबो बारलायलांबाय ए मानो दाहार लालाबायनाय नोंलाय नांगौ जानायखाय लादोंमोन आं दा नोंनियावबो गैयाबा गैया नोंनिया फैसाया जोबजोब्बाय आरो औलै आनै एबारो फुजायाव माबा माबि बायनानै जोबजोब्बाय आंनिया गैयाहाय आंनियाव थाबालाय होगौमोन दे होमबालाय गैयाबालाय माथो खालामबावनो आरो राहुलनियावनो बिनायनायनि र' दं खोना दा आं फैसा हाजारसेखौ होनो नांथारगौमोन मैयाबो बिदों राहुलनियावनो बिहैनोसै आंहा राहुलनियाव गैयाबा अबावथ' मोनबावनो आनैनियावबो गैयानो फैसाफोरखौनो लाखिनो रोंथारा एसे जमायना दोननांगौ खरसा खालामजोबो आंहाबो फैसायानो गैथारा जादों मानो नाब्लेनिफ्राय दाहार लानांगौ देनाय बिहाबो ओरैनो फैसा गैखाया माबा बायसोना लाबोखो फुजायावबो हौवाया होआखै होनबा जेबो हौवाया बायना होआसै खोना जेबो बेनिखायनो गावनि फैसाया थांजोब्बाय मोनथिला दे आरो मा जातनि हौवा लांगोनसो ना लाङासो नंखाय मोजां मोननायसो ना सैथो मोजां मोननायसो मोनथिला दे आरो इसोरासो मोनथिगौ बेथ' थांगोन र' लांबा दा सेंग्रायासो लांगोन ना लाङा आरो न'आवबो जुदि लांनो होआबा अबे खराव थाहैनो नागिरदों मा बुंबावनो बुजायबाबो दानो गाज्रिसो मोनगोन हेलौ राहुल मा खालामदों दङ ओरैनो जिरायनानै नोंलाय दंथ'यो आंबो ओरैनो राहुल सनालाय नों आंखौ हेल्प खालामनो हागोन ना हेल्प माबायदि हेल्प माबालै सना आङो नाब्ले होननायनिफ्राय फैसा हाजारसे दाहार लादोंमोनलै ओमफ्राय दा दिहुनना होनोनो हायाखै आङो आनैनावबो बिबाय गैयानो ओमफ्राय आंनियाबो फुजायाव खरसा जाजोब्बायना ओमफ्राय नोंनियाव दङना अन्नानै हरना दङबा सना नंगौ दे जागोन दे होगोन दे थेंक इउ सना थेंक इउ नोंनि अनगालाय सोरथो अनबावो आंखौ नोंनि अनगा रावबो बुजिबो मोनखाया आंखौ नोंनो आंनि सना नोंनो आंनि जिउ दे जागोन दे बारा बाख्नायबाय थानाङा ओमफ्राय मा फैसाखौ दिनै नांगौ औ नोंबो आरो थांखासिगोनबा सानसेल'सो थाबावगोन बायसो नोङो औ गाबोन सानसे थानानै थांसै ओमफ्राय माबा आइनिया लोमजानाया हामबाय एसे हामांबाय र' बेनिखायनो थांसै गाबोन थांनो हानाय नङा समफोर थांसै दे होमबा आं ओंखारनोसैयानो जोंनि सकसिम फैबानो जाबाय दे जागोन दे ओंखाम संबाय नोङो ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय ओमफ्राय भाजायावनो दङ ओमफ्राय भाजाखौ एवनानै जानोसै जानानै ओंखारखानोसै दा खैथा जाखो दा 1 जाबाय 2:30 थांगोन दे आं दे जागोन दे नोङो ओंखाम जाबायबा जाथ'वाखै र' आंबो आया ओंखाम संबाय दङबा नोंसा माबा ओंख्रि संदों ना दङ ना संदों खोना खुमब्राजों गोथाव फै लांबाथ' थांगौमोनानो जागोन दे उनाव जानो हागोन देनां जानो हागोन ना नाथाय दानो जानो लुबैदोंमोन आं नोंसानि संनाय नंगौ नामा राहुला सोरजों एसेबां मिनि रायज्लायबाय दं सिरि खोनासंखुमानि र' ओमफ्राय मा टाइमाव थांमारनांगौ आङो नोंनो फैसाखौ हैनो दहाय बुंबायानो माथो 2:00सोआव फै होननानै जागोन थांगोन 2:00सोआवनो थांगोन थेंक इउ दे सना नों आंनि थाखाय एसेबां सानो सानगोनथ' र' सोरखौ 2:00सोआव थांनानै लोगो हमनो नागिरदों बियो र' आंबो दिनै नागारा आंबो उन थांथारगोन नोंनि बेथा नोम्माखौ मा सानदों नोम्माखौ सहस साना लादों नामा दे होमबा दा दोनथ'नि ना आङो एसे गामियाव थांना फैनि र' दाथ' थांनो जाथ'वाखैना 1 घन्टासोनो दंबावो आंनियालाय मा 10 मिनिटसो थानानै फैनोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै ओंखारनोसै ओमफ्राय थांखासै आंहाथ' जेबो देलायनोबो गैया मालाय सिख्लाजोंसो रायज्लाय मारदों खोना बियो आया
गोसोखौ माने बुंना मायो बिनियालाय र' बेटा आंबो नागारा नोंनि उन उन थांबाय थागोन दिनै दे होमबा सना लाखिथ'ना दे सना फैमार दे बा बोरै बुंथारदों जेनेबा आं नोंखौ मालाबाफोर थगायफेरदोंसो आरो थांगोन होननानै थाङा जाना थानाय बिसि नङा दाखालिबो आंखौ ओंखारना थानो होनानै फैयासैना नोङो इस बे जाबाय आइनि लोमजानायनि थाखायसो थांनो हायासै आङो मोनथिगौ दे बुंबाय थानांला बुंफ्लांबाय आंबो दे लाखिथ' आंहाबो भाजा एवनोसै ओमफ्राय ओंखारनोसै दे दोन फाग्लिया फैसाफोरखौ लाखिनो रोङा होला होसि खरसा खालामसोयो मा बायाखै दाखालिबो फुजायाव आंबो होदों गावगायाबोसो गावनि फैसादो बायबावदों माने आं होनायजों थोबावाखैसो फैसा लाखिनो रोङा जाम्बिया जमायना दोननांगौ फैसाफोरखौ मोनदों होननानै होला होसि खरसा खालामो आंबोसो एसेबां खरसा खालामबावाखैना फुजानि सिगां आं दख'ना बायना होदोंआनो गांसे आरो फुजायाव बायबावदोंलै बियो आरो कुर्ताना मा होनो बेखौबो बायबावदों आरो सनाबो बायदों काजोल लिपस्टिक बा मा बायाखै बेग बायदों बिदियाव अबाव फैसा थाङा देनाय थांना फैनो र' दसे गामियाव आयै अबाव थांनो नागिरदों माबा बिहामजो आङो माबा सकआव फाखोसे थांना फैनि र' दे थाब फैबानो जाबाय आयै आंबो गाबोन थांसै खोनालै आयै बिहामजो गाबोनखिनिखौ थाथारदो समफोर थांनो हासिगोन दे राहुलाबो समफोर थांनो नागिरखादों सानैबो ज' थांबानो जाबाय थानोथ' हागोन र' आयै आइयाबो आरो लिंबाय दङना एस गाबोन सानसेखौनो थाथारनो हाला आरो बिहामजो थाथारदो दे आइखौ फन खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय दे जागोन दे होमबा गाबोन सानसेखौ थाथारनोसै बिनि उनाव खिन्थु थाला दे आयै जेमान थानो होबाबो दे बिहामजो दे जागोन दे आयै माथो दख'ना गोदान गानदों अबावबा थांनो नागिरदों नामा आङो सकआव थांना फैनि र' ओमफ्राय नोंलाय अबाव थांनो नागिरदों अबावबा थांनो नागिरदों नामा माबा आङो लोगोनियाव थांनि र' आयै माबा बार्थडे पार्टि दङनो लिंबाय दङ बेयावनो थांना फैनि र' साला नोङो आंखौ थगायग्रा नों दिनै गैखाला राहुल नोंखौनो सिआइडि खालामनो थांनो नागिरदों आं नों साला बिमाखौ थगायदोंना नोंखौ आं नागारा अबे जा थांगोन नोंलाय आबा सकिं थांगोन नामा सकिं थांनोबालाय आंबो थांफानो हागौमोन ससे सकसिम नङा आयै आङो सकथिंजाय थाङा दे आंना लोगोनि न'आ बेलेगथिंजायसो नंगौ नामा दे होमबालाय आयै नङाबालाय नोङो आंजों ससे थांफानो हागौमोन नोङो माबाजोंनो थांदो दे गारिफोरजोंनो बै बेटारि गारिफोरजोंनो थांदो जागोन दे आबा जागोन थांगोन आं दे होमबा थाथ' आं थांसै एसे गोबाव जागोन दे आंनिया दे राहुल नोङो बेफोरबायदिसो ना नों बिमाखौ थगायबोगासिनो हा सिगांनिफ्रायनो र' नोंखौ दिनै आङो सिआइडि खालामथारगोन नोंनि उन थांबाय थागोन नायथारगोन आं नोङो सोरखौ लोगो हमो दिनै सोरनो फैसा होनो नागिरदों नोङो माखौ सहस साना लादोंना नोङो हा दालिम बिहामजो दे होमबा थादोना आंबो थांसै नोंथ' दा हारसिंसो जाबाय दरजाफोरखौ मोजाङै फांना थादे जागोन दे आयै थांसै र' पापि गथ'आ अबावबा मोनहैग्रोगोन आं फिसा खालामनोनो हानाय नङा दे होमबा बिहामजो दे थांसै आं थाथ' दे आयै जागोन दे हारसिं राहुला थानायमोनबा मोजां जागौमोन लोगोआबो बेनिया दिनैसो बार्थडे जानो मोनबाय होमबा थादो दानिया हारसिं माथो खालामबावनो मबाइलखौनो नायना थाथ'नोसै आं जेबो खामानिबो गैथ'ला थोरसि सुखांजोबखाबाय मबाइलावबो मा नायबावनो राहुला थाबालाय रायज्लायबाय थानो हागौमोन गैया राहुलाबो थांबाय आयाबो थांबाय उन्दुहांनोसो ओंखारबाय माथो है उन्दुनो थांसै दे दिनैनि दिना बरिंथार बिसोरथ' दानो फैथ'वा आयाबो सकआव थांबा बेसेबा मोनानासो फैखायो आरो राहुलाबो आरो सकआव थांबा बा लोगोफोरजों थांबा बा अबेबा बार्थडे पार्टि जानो थांबा बेसेबा गोबावजोंसो फैखायो हर जाबोखायो दिनै मोनाजासे हारसिं थानांसिगोन आं माथो खालामबावनो उन्दुनोसै दिनै आं आंनि सनाखौ नुगोन बोरै नुदों समायना नुदों माथो फैबायना फैयाखैबा ना ओंखारनानै थायाखैबा र' फन खालामनि हेलौ राहुल मा ओंखारबायना ओंखाराखै आं ओंखारखांबायानो फैनांसिगौमोन ना नोङो ओंखारखांबाय दहायनो नै लामासिम मोनफैबायानो आं थांसै आइनि सिगाङाव थगायदोंसो आङो मिथिबाय आइयाबो सकसिम थांनो नागिरदोंमोन आंजों मा होनना थगायनाय लोगोनि बार्थडे जानो थांनो नागिरदों होननासो थगायदों आं थगायनो रोंगौ माथो नों सना
रोंखानांसिगोन नोंखौ सिखावै गोसोथोदों नालाय। इस ओमफ्राय मा गानदों नों दिनै? माथो गानबावनो आरो दख'नाखौनो गानदों आरो ब्लु कालारनि। नंगौ नामा बा? दे होमबा नोङो फैदो आंबो थांसै। दे नै थांसै। दे। लाइमोन अबाव थांनो नागिरदों नोंहालाय? नोंखौलाय आरो मा थगायबावनो एक्टरखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आं। नोंखौबा लांगोन ना लाङा लोगो हमबाय था लासिंसिंनो। आनै माबा नोंबो थांनो गोनाङाव मा जात जात बुङोलै। बे जुदि आंखौ मोजांखौनो मोनाबा मानोथ' आंजों फुजा नायनाय आंनो दख'ना होनाय। आरो नै दिनै हाजारसेखौ बिनाय लोगो लोगोनो हरनो ओंखारदों ना दा बेखौनो लायनो थांनो नागिरदों आं। दे गोसथोमारोबाथ' मोजाङानो देनाय लांबाथ' मोजाङानो। आरो लाङोबालाय मानोथ' थाबाय थादों हाबा जादो आरो। जागोन आरो लासैनो मागोआव नङाबा बैसागोआव जानोसै। बिनिबाथ' मागोआवबो लांनो हानाय एबारो। नंमारगौना नंमाराहाय मागोआव लांमारगोन नोंखौ? माने लांगोन होनना बुंदों आरो मागोआव लाङाबाबो बैसागोआव लांगोन होनना बुंथारदों। ओमफ्राय न'नि मानसिफोरालाय नोंखौ गनायना लागोननो? नोंखौथ' मोनथिखागौ खोना नों खेबसे हाबा जाखांबाय होननानै। है माबा आनै नोंबो बेफोरखौनो सोंबाय थायो। न'नि मानसिफोरा गनाया आरो बियोथ' आंखौ गनायना लादोंना गनायना लागोन उनावबो। जोंहा रुम भारा थागोन आरो रुम भारायाव लाखिगोन होनखादों न'आव गनायाबाबो। नोङो एसेबां टेनसन लानाङा दे। दानो नोंसा आइ आफामोना आंखौसो दाय हमगोन मोनथिबाय। नोङो एसे बुजायनो हायामोन नामा होननानै। आंसो गोसो बिसोरालाय मा अरजादोंसि। आंसो गोसो सोरखौ मोजां मोनो सोरखौ मोजां मोना सोरजों हाबा जायो सोरजों हाबा जाया। मा नोंसोर आंनि मोजांखौ साना नामायोलै हा रावबो? मानो आंखौ बादा होबाय थायो? बै अनजालुखौबो आङो गाज्रिखायसो गारदों। मोजांबा आं बेखौ गारामोन ना गारनो गोसो गैयामोन आंबो। नाथाय ओरैबायदि आलाय सिलाय खालामदोंमोन सानसे समाव जोंफोरखौ। आरो बिनानावाथ' बिनि थाखायसो थैनाय जादों। बियो खिजानिबा नायनायबा दिनैहालागै थांनानै थागौमोन। जायबा आलाय सिलाय खामजादों बेसो मोनथिगौ। गुबुनफोरा ओरैनो गाख्रबलायबाय थाबालाय मा जानोसि। आं बुंदोंना आङो अनजालुखौ मालाबाबो निमाहा होनो हाखाया आरो होआबो मालाबाबो। बेफोर खोथाखौ बाद होआनै मोनथिगौना राहुला मोजां। राहुलानो आंखौ हाबा खालामगोन। नोंसोर मानो गिबाय दङ थगायजानो आंखौ? बियो गुबुनफोरनि बायदि नङाथ'। आंखौ जोबोद मोजां मोनखायो बियो। दे मोजांबाथ' मोजाङानो देनाय। दे थाथ' थांसै आङो फैबायानो खोना बियो। दे मोजाङै थांबानो जाबाय आरो थाब फै। जागोन दे। बे अनजालुआबो ओरैबायदि आलाय सिलाय खालामदोंमोन बिसोरखौ सानसे समाव। बिनिखायनो बिबो निमाहाखौनो होनो हायासै। फाफिसोहाय बेबो सासे अनजालुआ। सम सम बेखौबो रागा जोंलाय लाङो आङो। ओइ फंबाय बै गुफुर गारिखौ नुदोंना? बिनि उन थांबाय था। जुर सालाय गारिखौ जुर सालाय। मानोलै मादै मानो मुना बेफोरखौ सोंनायखौ बाद हो जिखिजाया जुर सालाय गारिखौ। बै गुफुर गारिनि उन थांबाय था। हाया मा एसे रांखिनिलै हिनजावालाय मोजाङै सोंबाबो खिन्थालायला। साला फाफि गथ'आ सोरखौ लोगो हमनो नागिरमारदों सोरनो फैसा होनो नागिरमारदों। जुर सालायबावलै एसे जुर सालायबाव फंबाय। बांद्राय जुर सालायनो हायालाय आं अबावबा सौग्रोलाबायगोन। माने आं गोदान ड्राइभारसो। गैलालै बेथै आंबो बे गारियावसो गाखोनो मोनबाय होमबा। थेवब्लाबो एसे नाजाबावलै रावबो फैखायाखै गारियानो गैखाया। जुर सालायबाव नै मोनहैथारसिगोन गुफुर गारिया। दि फंबाय दि जुर हो। र' मादै र'। इसोर बिखाखौसो दुब मोनगासिनो आं। सोरखौ लोगो हमनो नागिरमारदों बियो? आंखौ थगायनासो सोरखौबा मोजां मोनखुमाना दंखुमाबाय थायो नामा बिलाय फाफि गथ'आ। पाप नांगोन बियो पाप। इसोर भगबान जिखिजाया गोसथोनाय जानाङा दे। जुदि राहुलनिया गुबुन गोसथोनाय दंमारोबा आं दालिम बिहामजोखौ मा होनना बुंहैगोन? आंखौसो बेसेबा गाज्रि मोनखागोन बेथो। नागारा आंबो फिसालाबाबो बेखौ। जुदि बिनिया गोसथोनाय दंमारोबा नागारनायाव गैया आङो। न'आवनो जायगा होला आं बेनो साला फाफि गथ'नो। आरो जुदि न'आव जायगा नांगौबा बियो गोसथोनायखौ नागारनांगोन अब्लासो दालिम बिहामजोखौ हाबा खालामनांगोन बियो। होनबासो न'आव हाबनो होगोन आं बेखौ नङाबा। बैजा थांखोलै ड्राइभार बाबु अबाव थांखो? गुफुर गारिया अबाव थांखो? गोमाबाय माथो। आं नोंखौ दहायनो बुंदोंमोन ना गारिखौ जुर सालाय होननानै। ओइ मादै एसेबां माखौ टेनसन लादों? बै साइडथिं थांदों बियो आगसिथिंजाय। नंमारगौना नंमाराहाय थगायदोंसो खोना। देनाय एसे जुर होबावनाय फंबाय। नंगौ दे नुबाय गारिखौ नुबाय। समान थांबाय था समान।
समान समान माने एसे जुर होबाव